ओइ नै हमबाय माइ नैलै मालाय दारखुसि बाजाराव थांनो नागिरदो दिनै मा लाना फैगोन मनाया नैलै मनासो जाखासिगोन बाजारा प्लिज बिसा मोसानायखौ नुदों आङो ओइ जाब्बा खामसै आं न' सिङाव थानानै सानो संनाय खावनाय मोसागौ बिनियालाय लिसु लानो थांनायदो नैलै दारखुसियाव लिसुखौबा मोनबोगोन ना मोनबोआ खिथा रोंलिया बेगा जाबाय दे कुटलुआ जा टिभि नायगासिनो नैलै आच्छा सिरि सिरि नोंखौसो खालामबाय थाद' लादो माइ बाइकआव थांगोन ना लुनायाव थांगोन थिल्ला लाखिना दङ नै जा कुटलुआ दाख्लैनो दिनै हेख्रेम जादो एकदम लांगाबाय खनाथिं गोलैना थायो कुटलुआ हेख्रेम जानानै गैया अखा बुस्रांबाय गारिखौ गैला रावबो दांलिया बर' सारा फैबासो दांसिगोन इनि साबिखौ लाना फैखादो इयो बाइकनि साबिखौ लाबोखादो ओइ लुना लादा आं थिखांनानै नङा इखौ ओइ नै हमबाय माइ ओइ बे पिस्ला दोनदो ना कुटलुआ गैलालै थांसिगोन आंसो जासिगोनलै आइखौ लाना आंलाय फिसाखौ नङा नैबे माबा जादोंनो कुटलुआ दहाय फिस्लायबाय दोननाया इलाय न'खा इनि साइकेलनि टायारा कैबार फिस्लायदो कुटलुआ इनो थाखोना थादियाबा मबाइलाव थांखादो जयै दखना लाबो दखना नाङा गोसोम लाना फै आइरन गोजा दैनो दै आइरन गोजानो से बरबाया एके फिस्लायबाय नैलै बेयाव बाबाया एकदम गारिया नैलै बे अखा हानाया माबा जाना दङ ना ओंखायनो बेखौ लाङा आइखौ लांफाबा बेखौ लाङा बाइक लाना थाङो हारसिं थांबाल'सो लुनाखौ लाना थाङो फुङाव आंनि आथियावबो थांगौमोन बाबानि आथियावबो थांगौमोन भगबान थेम खुन्दायना फैनाय मोनबा थांबाय बाजाराव दारखुसि बाजाराव थांदो दिन आं दा ओंखाम संनोसै नैलै माइरं सुनो लादो नै आंना ओंख्रिया मोनबाय सबाइया बिगुरा खारजोब्बाय आरोना न'नि सबाइ सुनायावनो बिगुरानो खारजोब्बाय गुफुर जाबाय ओंखायनो ओमफ्राय नै बेखौ मिक्स खालामनानै संनोसै आरो बाजार लिसु मोनबाय दखन सेन्टेन Wah, maile खारैनो थाव ओइ किसुमान जोबाखै लाङो दखनाया गोसोम माबा मोनाखै दखनाखौ गानदोसो हिमानो नायनोसां नाङाबा आरो सानफिननो हागोन इ गैया आरो नोंनियाव गैयामोन गैनाया लानो हागोन इखौनो खुन्दुंनि इयो खुन्दुं नङा होमबालाय जोङो न' सिङाव गाननायालाय न' सिङाव गाननाय खुन्दुंनि लाना
खुन्दुंनि गैया ओंखारानो बहुद खम ओंखारो निसा ओंखारो आरो बुब्रि बाब्रा नायदियाबो लाखिना फैबाय आं खनसे गाननायसं फैसा लादोलाय 300 खुन्दुंनिबो दोङो इखो गैया गासैल'खा इदो नायनो हाथारा हागिसि फायदालि लानो नागिरदों मुगासेसो नायनानै जेन थेन मुनासो लाना फैबाय आरो बेखिनि हारानो बे क'क्राझार होनाथारा इदो हमदोंबो जिउ जादों सिगाङावनो बे सामनानि इस्ट्रि मारिनानै गुसुंबाय दबने सोलायना लाना फैनांगोन दे मुगल मालि खानायबो थांगोन दां मानसिना बेला बाबायाबो फैगोन नालाय गुसुंबाय सालायनो हागोन आरो हानो हायाखै हागोन सोलायनानै गांनै लाखाना फैनो हागोन नो मोनसे जाफैनो मारै सिंग्रा नायनि दार खुसिनि सिंग्रा गुदलु सिंग्राया पुलिस बारिनि सिरि सिरि लाना फैदो नि सिरि सिरि लादों ने मोनफैलायबाय गुदुंना लाया लाया होनना बुङो ओइनो ओइनो होनजा नामाय मोनसे बिलाइ बिलाइ मा बिलाइ आंगुर इ आंगुर बे बिलाइ निमखि दख'नाया मोजां दे मोजां ना नैबे बा बे आंनियाव जागोन गुदलु इयो ज'नो जाखाबाय ज' दख'नाया कालारा मोजां दे गांनैबो बेसेबां लादो इलाय 250 गांसेयाव बा गांसेयाव 250 आयौ 300 गाहामनि दं एमब्रयदारि खालामनाय एमब्ल'दारि खालामनाय इलाय बेसेबां लानाय न'आव माखासे मोनसन बापरे बा बापरे बा होनो गुदलुआ जाबाय था गोदै दोङो गिदिर गिदिर एल'रसिमानि इखौलाय मा सुनानै फानदों ना इदो जख्ला जख्ला फानदो 20 थाखा जख्ला मोनसेयाव आखाइनि साल खामानि पाक्का मखा जायो ना फाखानि सानांगौ आं नखा जताबोथ' बख'नायाव दोनदों जेला फांथामसो फांब्रैसो मानसिफोरा जोंनि बाथौखौ बोरलि बाथौ ना बिबार बाथौ ना सोंबाय थायो मा बुस्थु मो ए भाइ आंनि बुंबाथाय माथो मोनसे मोजां बुथार फिथा देलायनोसैलाय बोरनै मोनानै फिथा जानि लोगोफोर जालायनोसै मोनानि फिथा सावनो नागिरदों फिथानो फिथा सावनानै जालायनोसै नै गुदलुआ जा माबादो लुनादो क्रेम जाबाय राया बाबाबो मस्ला गुदलुआ जाङायनो गुदलुआ लुनादो क्रेम जाबाय ओमफ्राय गाबां मिनिया जाना थाबाय दा गिनानै बुजानि गिनानै नै जाया बुस्थुखौ जानो हमदो दा मोदैया जा सायावनो फैना दोङो जा जा आच्छा बाच्छा ना खाव जाखाना ए दखान ब्रोम
समोर कुठलं निलूना नाखरे जाणार नाही न खारबाय 비컨 나가봐요. 가봐요. 방아 나가봐요. 더 이렇게 약간